दिनैनि टीमखौ जों होखानाय बायदि जों आरोबाव नायबावगोन ना जोंनि टीमा जाहैबाय whoever has sinned against me I will blot out of my book blot B-O-L-T blot हुखुमनाय delete खालामनाय सोरनिबा नामखौ delete खालामनाय सोरगोनि जे पुस्तक बिजाबाव दङ सोरगोनि गोथार बिजाबनिफ्राय हुखुमनाय Jesus' name. Warning! This is one of the warning. Very danger warning. जोंनि थाखाय चेतना, जोंनि थाखाय warning. बे warning को आज जों तनी नायबावगोन. Jesus' name. Jesus' name. Hallelujah. Jesus' name. Glory to God. यीशु के पास आओ नया जीवन मोल लो यीशु के पास आओ नया जीवन मोल लो कौन जाने किस घड़ी में मौत आ जाए Jesus, yes. Change the scale. Jesus. Jesus, our Father. Hallelujah. Jesus, jangan प्रार्थना कलम ini. Jangan प्रार्थना कलम ini. अनुग्रहकारी खुदा यीशु खुदा, हम आपको धन्यवाद देते प्रभु आज दिन के लिए. पापा आपने हमें चुना हम सबको प्रभु आपने चुना हमने नहीं आपने चुना और आपने नियुक्ति किया और हम चाहकर फल मिले और वो फल रहे जो कुछ भी मांगे वो दिया जाए पापा इस वचन के साथ जन पीते पापा मास्टर ने लिखा दिया पापा जन को ना गिराने पीते पापा जनी चिकुना जनी नखरा जनी मंडलिया जनी बोरो लेनो जनी राजकांति प्रभा नहीं आशीष को जिंदगी नन पीते पापा अनेक स्वागत करते Holy Spirit जोंनि गेजेराव नोंखौ स्वागत खालामदों come right now फै जोंनि गेजेराव पवित्र आत्मा फै I'm nothing I'm ordinary I'm empty speak through me use me as your instrument use me Papa Jesus Papa kasih sopin hanai kamra mandolini bibinna mandolini sangatani jisbangba sopin peko Papa नोंनि आखायाव गथायबाय नोंनि सोरगोखौ जों बेंदों नोंनि बाथ्राफोरखौ बुजिनो नोङो जोंनो गियान होदो आरो जोङो बेखौ बुजिनानै जोंनि जिउआव जोंनि बिबिगाव जों एक्सेप्टना लांनो हानाय बायदि जोंनि नखराव जोंनि बिजनेसाव जोंनि साखरि जोंनि मिनिस्ट्रियाव जोंनि समाजाव जों बेखौ बाहायनो हानाय बायदि Jesus Papa. Gloria Papa. धन्यवाद ईश्वर बाप. धन्यवाद स्वर्गदूत. धन्यवाद पवित्र आत्मा. धन्यवाद. Glory. We magnify your name today. We glorify your name.
Sehelau sehelau Rongsa de buhuma Orai ni Gau kau sanane Mohon muslim mazang nang ha Gabang gedongo daya Natai ko nai dungane Natai ko nai dungane Zisu pai kame Because sawai sawai Gapa pai nanga Natai ko nai dungane Zisu pai kame Because sawai sawai Gapa pai nanga Selau jahalau Natang say Sangsara Sehelau sehelau Rongsa de buhuma Orai ni Gau kau sanane Sikala sikala Rongsa de buhuma Orai ni Gau kau sanane Mohon muslim mazang nang ha Gabang gedongo daya Mohon muslim mazang nang ha Gabang gedongo daya Natai ko nai dungane Natai ko nai dungane Jisu pai kan jebla haya Because sawai sawai Gapa pai nangga Sikala sikala Pai finna Jisunya Sehelau sehelau Rongsa de buhuma Orai ni Gau kau sanane Thank you, Master. Papa, I make sure. Sure, Papa, I make sure. हमें मदद कर पापा हमें मदद कर हमें सहायता कर हमारे ईच को पापा एक नई जिंदगी एक पवित्र जिंदगी एक निर्दोष जिंदगी जीने के लिए मदद कर Jesus Glory, Papa. Gamanai minda bisakan Jisu anai girban Glory in Jesus' name. Subunan bohada Something is going to happen today. He wants to touch you. Nangku sponsor kerana naikkan just nang dito sa kyonan. Sekarang jalan. He wants to touch you. Binang ni siyaw na apel hapna ni nang rise na pala na kita. Nangku pahay na kita. Nang ni business mo, nang ni ministry mo, nang ni nungkuno, nang ni sakuriti mo, biyong mahuttupuno, biyong sistoda na kita. He wants to give you something malaka in your life. Today, in Jesus, Jesus, glory of God. Papa,
दन्दिसे खेवना होगोन ने नोंथाङा दन्दिसे खेवना होगोन ने नोंनि जिबनखौ नोंनि दरखौ In Jesus' name. Amen. Jesus says he's among them. Okay. Whoever has sinned, Zion Park Mountain. Okay. Israeli Samo. 6 lakhs se bhi adhik. 100 lakh ne bo adhik. Jibla mission ne pray. Moses ne dari Israel bisar ko baik khona labadang. Ar bisar jibla na ki Israel ne birut khamani par ko maudang. Humla Israel be batra ko bungdan. Yaki blocks hukumat naini kata warning jeng maya naideng besarni thakai batra Israel pra jebla naki jeng Abraham ne pre naibedeng be batra puine thakai Abraham ne pre tak lana puina nei jeng generation sin jebla jeng Moses ni generation sin jeng naibedeng jebla Moses sa isne prai asri samarchali manane hukum manane jebla ne mission ne pre labas lama sosial just Sinai पर्वतसिम यात्रामोन बिसोरो मिसननिफ्राय सिनाइ पर्वतसिम जेब्ला यात्रा दंमोन बिसोरो बेयाव गोबांथार अद्भुत आलौकिक खामानि जाखांबायमोन दस बिपत्तिया खामानि जाखांबायमोन अन्थाइ जेब्ला गांदों बिसोरो ओके अन्थाइनिफ्राय दै मसेसआ बुना लोंहोखांखाबायमोन सागोरा गावखांबायमोन आरो बेनि उनाव मान्ना बेदर जानो लुबैनाय मान्ना जानो लुबैनाय Okay, इसोरा बिसोरनो अद्भुत होखांखाबायमोन थेवबो बिसोरो जेब्लानाखि सिनाइ पर्वत खाथियाव सफैयासै इसोरा मसेसखौ बुङासै जे बिसोरनि अनाज्ञाकारिनि थाखाय इसोरनि बिरोध मावबाय थानायनि थाखाय नैतिकता ओके मसेसखौहाय इसोरा लिंखाङासै बिसोरनि थाखाय मोनसे आयेन होनो थाखाय आरो बे आयेनखौ जेब्ला लायनो मसेसआ थांदोंना बे समाव 40 दिन 40 रात जाबायमोन आरो बेयावहाय इजराइल हारिफ्रा more than 6 lakhs मानसिफ्रा घाबरायनानै बेजों फैफानाय हारुन एरन बेखौ बुङासै जों मैया नुनो मोन्दों बे जाबाय जोङो जेब्ला निर्गमननि 32 नि ओके निर्गमन 32 को जेब्ला जों 1 निफ्राय फरायो जों बेखौ नुनो मोनो आं बेखौ गोलावखाय जों फरायलिया बेवहाय जब लोगों ने देखा कि मूसा को पर्वत से उतरने में विलंब हो रहा है तब वे हारून के पास इकट्ठे होकर कहने लगे अब हमारे लिए देवता बना नहीं ले बिसनि आखुआ इसोरखौ नुदों इसोरनि खामानि नुदों अद्भुत अलौकिक नुदों मिराकल नुदों बिसोरो सागोरा गावदों बेदर जानो लुबैदों बेदर होदों बिसोरो मान्ना होदों ओके दै लोंनो हायैयाव दै गोखाखौहाय मोनसे बिफांनि होनानै बियो रोदा होनानै बेजोंबो गोदै खालामबाय लोंहोबाय आरो जेरावबो मुरुभूमियाव दै गैया अन्थायाव बुनानै अन्थाइनिफ्राय दै लोंबाय एसेबां अद्भुत अलौकिक नुबाय होमब्लाबो जोंनि बे मानसि हारिया इसोरखौ गमामायै त्याग खालामनायनि लामायावमोन जेब्ला इसोरा मसेसखौ बिसोरनि थाखाय आयेन 10 आज्ञा 10 हुकुमखौ हरनो थाखाय लिंदोंमोन ओके बेखौ लायनायाव 40 दिन 40 रात जानो ओंखारबोनायावनो देरि जानायावहाय बिसोर मा बुंगोरबाय हारुनखौ बुंबाय जे गावसोरनि थाखाय देबथा दादोनो देबथा मा होनदोंथाय बर'आवबा हा मोदाय हा औ ओमफ्राय बेवहाय होनदों हमारे लिए देवता बना जो हमारे आगे आगे चले क्योंकि वो पुरुष मूसा को जो हमें मिस्र देश से निकाल कर ले आया वो नहीं जानते कि क्या हुआ हारून ने कहा तुम्हारे स्त्रियों के बेटे बेटियों जों मैया बेखौ खोन्थाखाबाय बिसोरो सनाफोर दंमोन
इजराइल मानसिफ्रा जेब्ला मिशननिफ्राय फैदों गोबांथार सनाफोरबो बिसोर मोनबोदों लाबोदों आरो बेनोहाय ओके ओमफ्राय बे सनाखौनो होनानै जेब्ला अराव सावासै बियो बेनिफ्राय मोसौ बासुर खालामदों आरो मोसौ बासुर दानानै बेखौनो इजराइलनि उधाराव होनानै बेखौनो फुजिबाय आरो बिसोर नायलाय माबायदि मानसिनि गोसोआ फुजिनानै ओके बेखौनो जय धनि होबाय बिसोरो बेवहाय बलि बावबावबाय बिसोरनि थाखाय आरो बिसोरो ओरैबायदि जाबाय बावगारबाय इसोरखौ ओमफ्राय मजेसआ जेब्ला फैनो हमासै जों 9 आव फरायनाय 32:9 फिर यहोवा ने मूसा से कहा मैंने इन लोगों को देखा ये हथेली है सुनो ये हथेली है अब मुझे मत रोक मेरा कोप उन पर भड़क उठा है जिससे मैं उन्हें क्षमा भस्म करूंगा परंतु तुझसे एक बड़ी जाति बनाऊंगा वो भस्म खालामजोबनो नागिरबायमोन बेखौ ध्वंस नाश खालामनो नागिरजोबबायमोन किन्तु मजेसआ इसोरनि दासआ ओरैबायदि गाबखौदों हाय नोंनि रागाखौ खमाय इसोर नोंनि रागाखौ बेबायदि जोंफ्रु होनो नाङा नोङो हमथादो मानोना मिसरनि मानसिफ्रा नोंखौ बदनाम खालामगोन जे लांनो हायैनि लामायाव गोदाव सोराव बुथारजोब्बाय हालेलुया सासे इसोरनि दासआ इसोरजों रायलायनानै इसोरनि रागखौ खमायहोनोबो हायो आं बेखौ अद्भुत आश्चर्य मोनो जे बेखौ जेब्ला गोथौयै जोङो थिय'लजिकेलि नायो ओके बेनिखायनो जोङो जेब्ला जाकबनि 5:17 जेब्ला नायो एलाइजा साधारनमोन नोंथां बायदि आं बायदि होनदों आरो बिनि प्रार्थना बिनाव खय बोसोर अखा हायाखै होनदों 3.5 बोसोर नायलाय 3.5 बोसोर अखाखौबो खाथानो हायो अखा फैहोनो हायो जोंनि साधारन नोंथांनि प्रार्थनाजों नोंथांनि ओरैबायदि गाबनाय गोसोजों जेब्ला प्रार्थना खालामगोन इसोरनि प्लानफोरखौ इसोरनि पलिसिफोरखौ नोंथाङा सोलायनो हागौ जोंबो मजेसनि दारै जों बुथारजोबनायसैमोन इजराइल 6 लाखनिबो अधिक मानसिखौ इसोरा रागा जोंबायमोन मोसौ बासुरखौहाय देबता खालामना फुजिनायनि बे जों नुनो मोनदों गोबां जायगायावहाय एकदम मोसौनि खिखौ लिरलायबावोसो आरो ना दानि मा होनो आथिखालाव मोसौखौ बुथारना मोसौ दिल्लीयाव आरो आं मिथिया बिथिं माब्रै दिल्लीयाव मोसौखौ खुलुमो मोसौआ हासुब्ला मोसौ हासुदै लोंलायलायो बेखौ इसोरा बिराद गाज्रि मोनो बिराद गाज्रि मोनो आरो इसोरा सैताना मोसौखौ सृष्टि खालामनाय सासे सृष्टिकर्ता दङ बेनिखायनो जों जेब्ला रमिय 1निफ्राय 27-29 फरायजोबला होनदों मानसिफ्रा सृष्टिकर्ताखौ बावनानै सृष्टि खालामनाय जिनिसखौबो फुजिजोब्बाय दंफां लाइफां मोसौ अन्थाइ तुलसि सान सुरज बेनिखायनो इसोरा बोराबबाय रमिय 1 अध्यायखौ नोंथांमोना फरायनो हागौ ओके थिग बेबायदि इसोरा बोराबदों दाबो बोराबदों गोबांथार मानसिफ्रा दाबो बिदि इसोर सृष्टिकर्ता दं बेखौ नागारनानै माबा पशुफोरखौसो फुजिनो हमदों ओके एकदम पशुनि हासुदै लोंलायनाय पशुनि खिजों लिराबा प्रायश्चित जायानो किन्तु बाइबेला होनदों सासे सृष्टिकर्ता इसोरा बिदि खालामनायनि थाखाय इजराइल मानसिफोरखौ बुथारजोबनायसैमोन ध्वंस खालामनायसैमोन मजेसखौनो दोननायसैमोन मजेसनि दारै गिदिर जाथि खालामगोन दा बेवबो एनकाउन्टार जादोंमोन किन्तु मजेसआ हाय आफा इसोर बिदि दाजाथों होननानै बियो इसोरखौ गुरै खालामफिनदों आरो बेनिफ्राय जोङो नेक्स्ट थांनि दे नेक्स्ट जेब्लानाखि अखानाय आगो दूसरे दिन होनना बुंदों आरोखि 32:30 जेब्ला जों नायब्ला वो नुयो दूसरे दिन मूसा ने उन लोगों से कहा तुमने बड़ा ही पाप किया और यहोवा के पास चला जाऊंगा भस्म संभव है कि तुम्हारे पाप को प्रायश्चित कर सकूं मोसेस अबे फैदोंमोन जेब्ला बे 10 आज्ञा 10 हुकुमखौ लानानै फैदोंमोन बे ओंखारबोनानै जे नायो बिसोरनि हजै खौनायफोरखौ खोनादों आरो बिबो बेयाव रागा जोंनानै मोसेसआबो थानो हायाखै हयनो बे इसोरखौ सान्त्वना होदोंमोन जेब्लानाखि बे ओंखारबोदों पाहारनिफ्राय जेब्ला ओंखारबोदों बिसोर मोसौ बासुर खालामनानै बेखौनो देबता खालामना जेब्ला फुजिदों बेबो रागा जोंनायजों थानो हाथाराखै मोसेसआबो रागा जोंनानै थानो हायैनि गावनि गांनै मोनसे गुरनै अन्थाइ इसोरा गावनि आसिजों लिरना हरनाय 10 हुकुमखौ बेयावनो रागाजों गारख्रुबथारदों आरो बे मोसेसआबो थानो हायाखै आरो जों बेखौ फरायलांब्ला मोनो आरो बिनि उनाव
गानख्रुबनायनि उनाव एकदम सिस बिबाना गाजोंनानै आरो बेखौ प्राइस खालामनो थाखाय मानसिफोरखौ बोरै प्राइस खालामफिनगोन होननानै इसोरनियाव गाखोफिनदों बियो इसोरनि पाहाराव गाखोफिनदों दा मूसा यहोवा के पास जाकर कहने लगा हाय हाय उन लोगों के सोने का दीपदा बनाकर बड़ा ही पाप किया तो भी अब तू उनका पाप क्षमा कर नहीं तो मेरे लिखे हुए पुस्तक से मेरे नाम को काट दे तो जोंनि रेबरेन्डखौ फरायदों बेखौहाय ना बेखौ मोसौ बासुरखौ इसोर नाम फुजिबाय सनाजों दालायनानै इसोरनाव गाबख'हैदों आफा नों बिसोरखौ क्षमा होदा आंनि मानसिफोरखौ क्षमा हो ओरैबायदि मजेसनि मेन्टेलिटिया नाय मजेसआ ओरैबायदि गावनि बिहि दंखायोमोन बिसुआव दै बिनि बिसाबो दंखासैमोन बिहाव दङ ओके इज अ हाइलि क्वालिफाइडमोन बियो राजानियाव देरनाय मानसि ओमफ्राय थेवबो बियो मा जाबाय उनावहाय बिसोरनि 6 लाखनिबो अधिक मानसिखौ अनबाय बे इसोरनाव गाबख'हैदों आफा नों बिसोरखौ भस्म दाखालामथार नांगौब्ला नोङो आंनि नामखौ जीवन पुस्तकनिफ्राय नोङो हुकमत ब्लड खालाम बेखौ डिलिट खालाम आंनि नामखौ दादों वाव जों हागोन ना बेबायदि सासे लिडार जानानै सासे पास्टर रेभरेन्ड इभान्जेलिस्ट जानानै मिशनारि जानाय जों हागोन ने जोंनि मण्डलीखौ दैदेननो जोंनि मण्डलीआव गोबांथार फैयो गोबांथार टक्कर जायो गोबांथार मिसआन्डारस्टेन्डिं गोबांथार मिरास हताश ना गोबांथार बिमा गोबांनि मानसि जानायखाय गोबांथार फैयो बे समनि निराश जायो हताश जायो but still then we have to stand amen still then we have to stand जों गसंनांगोन मजेसखौ नाहरनानै जों गसंनि बेनिखायनो लुक चैप्टार नम्बर 9 23 को होनदों ओके चैप्टर 9 नि 23 को फरायगोन नामा प्लिज लुक चैप्टर नम्बर 9 23 सोरबा मोनब्ला आंनि युदा थाबनाय दै Luke chapter 9:23. उसने सबसे कहा यदि कोई मेरे पीछे आना चाहे तो अपने आप को इनकार करे प्रतिदिन अपना क्रूस उठाए मेरे पीछे हो ले अपने आप को जों बावगार नांगौनो जों जिसुनि उनाव फैब्ला शिष्यफ्रा स्पेशली मिनिस्ट्रियाव थानाय मानसिफ्रा जायफ्रा जिसुनाव फैगोन गावखौ बावगारनांगोन सोर मा बुंदों सोर थुचुंदों प्रेयार वरियरफोर नोंथांखौ सोरबा माबा बुंनो हागौ नोंथाङा बावनांगोन गावखौ क्रुसखौ लानानै जोङो थाबायनांगौ दिन प्रतिदिन अपने आप को इनकार खालामनांगौ जोङो गावखौ बावनांगौ संसारखौ बावनांगौ एकमात्र जिसुनि क्रुसखौ नाहरनानै जोङो थाबायनांगौ आमेन से हालेलुया जोंनि प्रेयार सेन्टारखौ दैदेननो गोबांथार समस्या फैयो जोंनि नेशनेल प्रेयार टारखौ दैदेननो जोंहा गोबांथार बारहुंखा फैयो पांच तालानिफ्राय सासे ओरैबायदि इभिल स्पिरिट गोनां फैदों 5 तालानिफ्राय बाजुमारि जन्थ' फैदों पुलिसफ्रा फैलायबाय दानिया नाय जोंनियावबो घटना जायो नेशनेल प्रेयार टावाराव दिल्लीयाव इभिल स्पिरिट गोनाङा गोजौनिफ्राय बिसमाव जोंना रेलिं होआखैमोन आरो ट्रेंगल आरो जोंनि बिल्डिंआ ट्रेंगल जास्ट राष्ट्रपति भवन पार्लियामेन्ट हाउसनि खाथियाव CNIC नर्थ भवन दं हेडक्वार्टार आरो चार्च अफ नर्थ इन्डियानि बेवहाय गोजौआव 5 तालाव इभिल स्पिरिट गोनाङा फैबाय जों नायस्लाबनोबो हायाखिसै एफाबां बिराद बिजि आरो बिदि खुला थाया आरो जोंना 24 आवार्स नालाय जोङो गासै CCTV केमेरा थाजोबखायो आरो सोर मिनिदों सोर एदावलायदों सेस रेकर्ड फलाना अफिसाव फै कम सी मी इन अफिस रायजाखाबाय नोंहाबो वार्निं मोनबाय आरो ओरैबायदि डिसिप्लिन अके प्लिज आं एसे दहायसिमावबो मोनदों आरो नैबे प्रांगन बे पबित्र स्थान दै बेवहाय बारजोलायनाय एदावलायनाय मिनि खारावलायनायखौ चेन्ज खालामब्ला मोजां जागोन आं खावलायनाय थाबाय कमिटियाव हलि प्लेस एदावलायनाय ओके जि लामनायफ्रा डिसिप्लिन थानांगोन आं दाबो नुहुरदों गोदाव सोराव जि लामनायफ्रा दिस इज अ प्रेयार सेन्टाराव जेरैबायदि आखु बाहेरावबो जोंनि आखुआ बिदि जानांगोन आयना स्वरूप जोङो जानांगोन आरो ओके जोङो प्रेयार सेन्टाराव प्रेयार टावाराव बिसोर सेन्टार जोंनि टावार आरो एक सेकेन्डाव नों सासे मानसिनि आत्माखौ बासायनो हागौ एक सेकेन्डाव सासे मानसिनि आत्माखौ नों नरकआव थिनहरनो हागौ जोंनि फन कलबो दं आरो 24 आवार्स काउन्सिलिं आं मैया होनखादों अडिटरियाम किलिं कन्टिनिउ जाबाय थायो आरो प्रफेसि खालामग्राफ्रा पार्लियामेन्ट हाउस राष्ट्रपति भवननि थाखाय एकदम मेडिटेसन खालामबाय थानाय आरो ना अफकर्स बे एसि थ' एयार कन्डिसन नालाय बेजों 24 आवार्स बेवहाय हायो आरो ओमफ्राय गोबांथार बेस्टआव ओरैबायदि डिसिप्लिन थानांगौ सब समय डिसिप्लिन आरो गाननाय जोमनाय नट एलाउ नट हाफ गामसा नङा नट हाफ पेन्ट नङा वी मास्ट हेभ द डिसिप्लिन इन प्रेयार सेन्टार प्लिज गाज्रि मोनाबा आं एडभाइस जायाखै साजेसन होदों राजाभाई प्रेयार सेन्टाराव गोबांथार डिसिप्लिन थानांगौ आरो गाननायफ्रा नट द बनियान नट द टि शार्ट
बिराद डिसिप्लिन थायो आरो जों एग्जाम्पल जानांगोन आरो कमप्लिटलि हिन्जावफोरनिथ' गोबां मोजां जोंनि कालचारा ना वर्ल्डआव उदाय जोंनि बर' हिन्जावफोरनि बायदि ड्रेस गैया कमप्लिटलि फुल आरो आमेन आरो जोंनि हौवाफोरनि ड्रेस जेब्ला जों बे कम्पाउन्डआव हाबनाय लोगो लोगो जोंनि ड्रेसफोरखौ निट एन्ड क्लिन थायो आरो मोजाङै थायो ओमफ्राय डिसिप्लिनाव दोननो एदावलायनाय नङा बारजोलायनाय नङा मिनिग्लाबलायनाय नङा बाट विथ डिसिप्लिन विथ एन'इन्टिं to bring the anointing ना anointing को लाना बिराद easy but to carry the anointing it's very tough anointing को लाना थाखाय बिराद easy anointing को carry खालामनो थाखाय बहुत tough जों गावखौ नायनांगोन आरो सोलायनांगोन okay say hallelujah that's a praise center को जों बेखौ सोलायनि गासैबो थिगा खिन्थु डिसिप्लिनाव जोङो थांनि आंबो नङा आंबो सोलोंगासिनो दं आं सोलोंनाय नेशनेल प्रेयार टाउननिफ्राय आरो जुदि माबाफोर फल जादोंब्ला सीसी केमेरायाव रेकर्ड जाजोबो आरो जोंनिया मा रायलायदों मा काउन्सिलिंदों सीसी केमेरायावहाय गासैबो जाजोबो लासैनो आङो खावलायनाय थाबाय सीसी केमेराजों गेटआव होयो देनांहाय लासैनो सिचुएसन इज सामथिं डिफरेन्ट गेटआव सीसी केमेरा होबा मोजां थागोन आरो ओके बेनिखायनो जोङो डिसिप्लिनजों मावनो इसोरनि खामानिया बोरै जोङो लाबोनो इसोरखौहाय स्वयं बिनि एन'इन्टिंखौ जों माबोरै दोनो बे कम्पाउन्डआव जों बेखौ नायनो आरो बेनिखायनो मजेसआ बुङासै मजेसआ खावलायासै नांगौब्ला आंनि नामखौ दांगार जों बुंनो हागोन नामा बुंनो हानाय नङा जोङो बहुत कठिन बहुत टाफ माय डियार बेनिखायनो बेवहाय बुंदों जेब्लानाखि बिसोर पाप मावासै आंनि नामखौ दां होमब्लाबो बिसोर क्षमा हो होननानै आरो ओके बेनिफ्राय आं सुंदयै लांनो नागिरदों दै सुंदयै 32 निखौ जोङो नायदों दा जोङो नायनि 33 को जेब्ला जोङो नायो बहाय 11 को 33 नि 11 यहोवा मूसा के इस प्रकार से आमने सामने बात करता था जिस प्रकार से अपने भाई के बात कर और मूसा के सामने लोग आते थे ओके कि इस तरह मूसा से आमने सामने आम रूपारू रायलायोमोन इसोरा मोजेस आरो ओके बे समनि दै इसोरा रायलायोमोन ओमफ्राय बिनिफ्राय बिनिखायनो आरोबाव होननासै आरोबाव इसोरा होनबावसै मजेस बेखौ लानानै थां बिसोरनि टारगेटआ आं मैया बुंदों बिसोरनि टारगेटआ बे समाव सोरगो रायजो नङामोन बिसोरनि इन्टेन्सना टारगेटआ बे समाव खानान हादोरमोन आमेन खानान देशमोन गाइखेर आरो बेरेमोदैजों उफ्रि सावनाय बेयाव रायजो जाहैनायनिमोन बिसोरनि सपन दर्शना आरो बेनिखायनो इसोरा मजेसखौ होनासै पाप मावब्लाबो गोबां मावब्लाबो इसोरा बिसोरखौ क्षमा होनायजों लोगोसे आरोबाव बेखौ मोनसे मजेस नों लानानै थां आरो बे लांबावसै लांना थानो मजेसआ होनदों ओके लिडार्सनि जोबोद जों मिनिस्ट्रि मावग्राफोरनि थाखाय जोबोद बे 31 32 33 34 जोंनि थाखाय जोबोद गोनांथि आरो मिनिस्ट्रि मावग्राफोरनि थाखाय जेब्लानो निराश जागोन नोंथाङा बेवहाय हाब आरो बेखौ मेडिटेसन खालाम बेवहाय होनदों इसोरा मजेसखौ थोनदों लांदों खिन्थु आच्छा आफा नोंथ' आंखौ लांनो थोनबाय 6 लाखनिफ्रायबो मानसिखौ आं लांगोन दे खिन्थु आं नोंनि गति नोंनि सामर्थखौ आं नायनो लुबैदों नों आंखौ दिन्थिगोन ना नायनो बिदों दे से हालेलुया Very amazing. अद्भुत बियो नायनोबो लुबैदोंमोन नायनो नागिरदोंमोन मजेसआ इसोरखौ नायनो बिथारदों जेब्ला 33 को जों कमप्लिटलि फरायो ओमफ्राय बियो होनदों मजेस आं बेखौबो मानिगोन खिन्थु नों आंखौ नायब्ला नों थांनाय नङा भस्म जागोन खामग्लिगोन बेनिखायनो दे नोंनि बुंनायखौ आं थिक खालामगोन आं नोंखौहाय मोनसे बे अन्थाइ दं चेट्टान होनदों हिन्दीयाव चेट्टानाव नों अन्थाइयाव बे थांनायाव गसं आरो ना आंखौ नायनो हागोन खिन्थु मोखांजों नङा आरो नोंखौ आं जेब्ला नोंनिफ्राय आं क्रस जागोन बारस'गोन आंनि आखाइजों आङो हाथिलिसे आं बेखौ खोबगोन थारमाने बिनि जे शक्ति इसोरनि शक्ति बोलो बे जे नोंनियाव नाङा नङाबा नों खामजोबगोन थांनानै थानाय नङा आङो फांथिगोन आरो थांनानै आं बारगोन बारनानै आं फुंखौ नोङो नुगोन होननानै बाइबेलाव आमेन से हालेलुया आरो बेनिफ्राय मोनसे आवाज फैगोन मोनसे आवाजआ बेनो 34 नायनि दे माबायदि सारिनिफ्राय 34 नि सारि दे तब मूसा ने पहले कत्तियों के समान 2 कत्तियों को कड़ी और भोर को उठे हाथ में पत्थर को वे दोनों कत्तियों को लेकर यहोवा के आगे के अनुसार सिले पर चढ़ गया और यहोवा ने जेब्लाने के आरोबाव बियो दहाय आं होनदोंमोन दस आज्ञाखौ सिफायदोंमोन सेकेन्ड टाइम थांना लायनांदों आरो मजेसआ सेकेन्ड टाइम सिगांनिखौ बे मानसिफ्रा पाप मावनायखाय मोसौ बासुखौ फुजिबाय थानायखाय बेफोर रागाजोंनो सिफायदों आरो दस आज्ञाखौ आरोबाव उनाव सेकेन्ड टाइम लांनायावहाय बियो जेब्ला इसोरखौ नायनो नागिरदों 34 आव दे 34 आव बे सारिनिफ्राय नायब्ला मोनो फार्स्ट नायदो दे तब यहोवा ने बादल में उतरकर उसके संग वहां खड़ा होकर यहोवा के नाम प्रसार किया ईश्वर गावनी नाम को प्रसार खलावासे यहोवा उसके सामने होकर प्रसार करता चला हुआ आया कि यहोवा ईश्वर दयालु अनुग्रहकारी कोप
करने में धीरजपन अति करुणामय सत्य है से हालेलुया ईश्वरा ओरैबायदि करुणामयनो ओरैबायदि अनसायग्रा हजार पीरियं तक पाप क्षमा करने वाला हजार पीरिसिम बियो जोंनि पापखौ क्षमा खालामनांगौ ईश्वरा सिखा लादों आरो आमेन बेयाव जोंनि टीमा जों नुनो मोनदों बेवहाय बिनि जीवन पुस्तकनिफ्राय एक्सट्रा 32-33 आवहाय जों बर'आव फरायब्ला स्रा फैगोन नामा अननानै बर'आव फरायना हरलाय बे ओंखारलांनायनि 32नि 33 जोंनि टीमा yes go there फोरबोआ बुंफिनबाय जायफ्रा आंनि जेंना पाप मावदों बिसोरनि नामखौ आंनि बिजाबनिफ्राय दानगारगोन okay 32 माइखौ एसे गोजान थनलायबाबो बैथिं खोनायाखैना बुजाय फोरबोआ बुंफिनबाय जायफ्रा आंनि जेंना पाप मावदों बिसोरनि नामखौ आंनि बिजाबनिफ्राय दानगारगोन ओंखारलांनाय 32:33 सारि खोनादों ना बिथिं गिसिब सिबनाया गोलोमदोंना खोनादों ना खोनादों सोरबा उन्दुदोंना एकदम होथारदे खेरखिनिजों दे होथारदे बयबो आशीर्बाद मोननांगौ अके बेखौ मसेसनि समाव जानाय जायफ्रा पाप मावदोंब्ला अके इसोर गावनो स्वयं बुंनाय अके जे स्वयं बुंनाय मसेसआ बुंदोंलाय आंनि नामखौ हुकुमत थेवब्लाबो बिसोरखौ क्षमा खालाम मसेसआ गावखौ सेक्रिफाइस खालामदों खिन्थु इसोरा बुंदों न' जायहा पाप मावदों बिनि नामखौ आङो सोरगोनि बिजाबनिफ्राय हुकुमत थारगोन आङो देट मिन्स हुकुमतब्ला बहा थांगोन बियो नरकाव थांगोन आरो सोरगोआव थांनो मोननाय नङा ओमफ्राय जेब्ला जों 34 खौ जेब्ला जों फरायफैयो फार्स्टनिफ्राय बेवहाय बे गावखौ होनदों करुणामयनो अनसुलानो जोंनि इसोरा ओरैबायदि रागा जोंनायाव लासि अननायाव गोख्रैथारनो ओमफ्राय जोंनि मानसिया अननायाव लासि रागा जोंनायाव गोख्रैथार बर'फ्रा ने आं बेखौ हालोदखौ जानाय नङा जोंनि बर'फ्रा रागा जोंनायाव गोख्रैथारना सर्ट टेम्पार जायोना नंगौना नङा न'फ्राव फिसायफ्रा फिसालाफ्रा हिनजावफ्राबो दङ हाथारो दङ आं बेबायदि न'खरनिफ्राय देरनाय आरो ओके जोंनि बाजैया आंनि आफाया ब्रिटिश आर्मिमोन सेकेन्ड वर्ल्ड वाराव आंनि बाबाया दंमोन बांलादेश युद्धआव ब्रिटिश आर्मि जों 8 जन बिदा फंबाय बिब' बिनानाव आरो ओमफ्राय आदाया बिबा सोरखौ मोजां मोनलायखो आदा गिदिरा होनो गोसो गैया आरो बाबाया मामोना बिनिनो जालायनानै मोनसे बिराद गिदिर काहिनि जालांबाय आरो बिसिना जोंथ' बिराद उन्दै उन्दै आरो आं मिथिया आरो बेफोरखौ ओमफ्राय उनाव बाय फर्स लाबोगारबायना हामजानानै लाबोबाय हाबाबो होबाय ब्रिटिश आर्मिनि फिसालानि हाबा बिराद गिदिर जाबाय आरो उनावनो गावसोर सानैबो दोब दोब थैलांबाय आइबो आफाबो महरखौबो आं थाल गैया आरो दाथे जों उन्दैयाव थैजानाय आरो बिमा आं मावरियासो बिदाफोर खांनाय आरो जोंखौ बिबाजै खांनाय आङो लास्ट फंबायमोन आरो ओमफ्राय बाजैया गावखौ लाबोजायैनि नासयदा एसे नासय बिमा बिफाथ' बुंखागोन ना बुङा बुंबायगोन गोसा थैलांगारबाय आइया नै दानो रिभेन्सआ बिबोनांफोरनियावसो रिभेन्स जि नासयबाय हाबाब फुङावनो सिखारनांगौ आब'मोनखौहाय लेखाबो फरायनो मोना स्कुलाव थांनो मोना लेखा फरायथारगौ जोंनि बाबा बिराद स्ट्रिक्टमोन ब्रिटिश आर्मि नालाय बांला दंमोन बांलायावहाय बाजैया सहैयो द्वार बाबानि नामा जंगल सिंमोन दै जंगल सिं नै जंगल सिंनि बिसिफोर हिनजावफोर खोनासंलाय आफाजों फायोमोनब्रा आं उन्दै नालाय गोसोआव दं आरो दाबो दराव सहैयो आरो माइ सौनो फोजायो हरनि 1टा 2टा 3टासिम बिसोर माइ सौनांगौमोन नै जंगलसिनि बिसिफोर सिखारद' माइया सौद' बिनानाव उन्दैया ओरैबायदि बुजायोमोन आंना आंनिफ्राय दुइसिन दबाव खैबाबार बेफोर गब्लंदों फेन गिसि गाननांगौमोन आंनि बिनानावा अमा आदार अमानि थास' हानाय मानायफोरजों दाना जों हालेवफानांगौमोन खैबार हालेवनांगौ नोंसोर सानदों नामा आं सुथाय गाननानै हालेवनो रोङा क्लास 9 सिम आं हालेवदों दानाफ्रा उनाव बाजैनि आखलनि थाखाय थाया जाबाय
फंबाय हालेवग्रा जाबाय आंनि खरसा सासे दङ हालेवनानै स्कुल टाइम जाब्ला हालखौ हगारब्ला आदाया आरोबाव हालखौ जुरि होफिनो टाइम जायाखै होननानै आरोबाव हालेवनानै खुनुरुखुम जोङो हालखौ हगारनोसै माथि साबोन मोनोमोन जोङो दैयाव दुगैनाय खुनुरुखुम थाव गोथांखौ ओंखाम संग्रायाव फुननो मोनोमोन जों बेबो गिबांसिन बाजैया ओरैबायदि जोंखौ नासयोमोन आरो फुङाव हालेवनायाव खुरै खिथुआव माइरं सबाय हालेवनायाव माइरं सबाय बेबो थोजासे नङा मोजोमसे हालेवनायनि उनाव माबार दुगैनानै क्लासाव थांदो मास्टारफ्राबो बिराद स्ट्रिक्ट फरा हायाब्ला बुजादो आखायाव हान्थु खुरैदो टेबोलाव गसंदो थेवबो जों जिबनाव बेबायदि काहिनि जायै जोङो फरायासै स्कुल गनानै न'आव फैदो ओंखामा स्राय राननानै दोनखायो बाजैनि आखला 44 बिघा हा दं जोंनियाव बाबा बायनानै बहा थाङो जों मोनथियामोन जोंनि धोनफ्रा स्कुलनिफ्राय गना फैनानै राननानै दोनखागोन एफाल' आरो जों स्कुलाव थांग्राफ्रा 6-7 जन आरो आब' सानै बिनानाव सासे बिदा फंबाय सानै हाब जोङो फेब्रुवारि मार्चनिफ्राय नभेम्बरसिम जों हाब ओंखाम जानानै थानांगौमोन जोबोद फानोमोन आरो आदा धोन सम्पति बेसर माइ गय बागान Jesus आरो जोंनि इसोरजों जोबोद सम्पर्क दंमोन सानडे स्कुल युथ सम्पर्क दङमोन इसोरखौ नागारामोन बाइबेला बुंनाय रावा बे जाफुंदों आरो जाकबआव लिरनाय दं मावरिया रांनि मानसिफोरखौ सुधैनो बिसोरनि थाखाय सेवा खालामनाय आरो जोंनि जिबनाव जादों आरो बेनिफ्राय जों फरायनानै गासिबो कलेजाव फरायजोबलाङासै बारलाङासै खस्थ' खालामनानै आदा सासे आर्मियाव थाङासै बियो आंखौ हेल्प खालामासै आंखौ कलेजाव दोनहरासै आं गुवाहाटियाव जीबन जापन खालामहैयासै कलेज लाइफआव आरो बेनिफ्राय मा जाबाय जों गासिबो सेटेल जाजोब्बाय गासिबो साकरि आरो दा बयबो साकरि जोंनिफ्रा आरो बे जाय बाजैया नासयदों बे जीबन जास्ट सिख्लायाव गोग्लैनानै थैयासै आरो बे बाजै जाया नासयदों बिनि आधा जीबनावनो आदाया बालुंगा जायासै बिसासे थानांदोंमोन बे बोसोरजोंबा हाबा जाहैनानै प्रेगनेन्ट 6-8 मास जाखाबायमोन प्रेगनेन्ट समावनो बिनि बिसासेयाबो थैयासै बिहामजो लाबोनानै बिहामजोनि जीबनावबो गोबां नाना रोखोम जायासै आरो आदानि जीबना आधुरा जीबन जानानै बालुंगा जानानै दा आदाया मैगं फाननानै जानांसिगोन थेवबो फैयो जों हेल्प खालामो जास्ट बेयाव फैनायनि सिगां सानथामनि सिगां आंखौ फैगोन फाइ मैगं बिजनेस खालामनो फैसा गैलालै हरद आं 1100 थाखा होनानै फैदों आरो आदानो जोंनियाव फैयो जों बयनिबो थांनो जों बेखौ खमा होबाय जोंनि जीबनाव माय डियर जोंनि ख्रिस्टियान न'खराव बेबायदि जायो नासयलायनाय बिखुनजो बिहामजो बिबनांफोरखौ नासयनाय आं गोबांथार नुदों दिल्लीयाव जुदि बिदि दङब्ला जों बेनिफ्राय सोलायनांगोन आरो दिस इज अ टाइम फर द रिपेन्टेन्स बे फोसाबथाव खालामनायनि समय इसोरा अनुग्रहखारि होदों बे अनसुला मानसिया जुदि बिदिब्लाबो जों जेब्ला रिपेन्ट खालामगोन जेब्ला जोङो सोलायगोन गावनि जीबनखौ बियो होनदों अननायाव गोख्रैथार अननायाव गोख्रै रागा जोंनियाव बियो अके लासै जोंनि बर'फ्रा रागा जोंनियाव गोख्रै आरो अननायावसो लासै जोङो उल्था जोङो सोलोंनि जिसु बायदि आफा इसोर बायदि गोख्रै अननो नाजानि गावनि बिहामजोखौ गावनि बिखुनजोखौ गावनि बिबनाफोरखौ गावनि बिसायखौ बिजामादैखौ न'खराव मन्दलियाव जों अनलायनि गोख्रै जों अनलायनि आरो जों क्षमा जानायनि माइटिर जों बाइबेला बुंदों आरो नङाब्ला बे जोंनि थाखाय वार्निं जोंनि नामखौ बियो सोरगोनि बिजाबनिफ्राय बे हुकुमनो हागौ जुदि जोङो पजिटिभ खालामा जुदि जों गोसो सोलायाब्ला दिस इज अ वार्निं माय डियर बे जोंनि थाखाय चेतना इसोरा बेवहाय बे गावखौ परिचय लादों अननायाव गोख्रै आरो बेनिखायनो बियो बुंदों जोङो
Deuteronomy. जेब्लानाखि जोङो डिउटरनमिखौ फरायगोन बे बुस्थु बिबरणखौ मा होनना बुङो बेखौ 28 नि 15 निफ्राय फरायलांब्ला जुदि जोङो गोसो सोलायाब्ला श्राप बिराद गिदिर इसोरा श्राप ओके आरो बेयाव इजराइलफोरखौ श्रापनि खोथा बुंलांदों इजराइलफोरखौ श्राप होलांनायनि बाथ्रा बुंलांदों आरो बेनिखायनो जोङो जेब्लानाखि डिउटरनमी चैप्टर डिउटरनमीखौ मा होनो बोसोन बिजाब हुदा बिजाबनि सारिनि 2 खौ जेब्ला जोङो नायो बेयावबो इसोरा मोजांथार बिसोरखौ वार्निं होदोंमोन हुदा बिजाबनि सारिनि 2 फरायहरगोन नामा थाब मोननाय मानसिफ्रा प्लिज बेयाव ओरैबायदि होनदों आंनि नोंसोरनो फोरोंनाय फोरबोआ नोंसोरनि इसोर जो आज्ञा मैं तुमसे सुनाता हूँ उनसे तू कुछ ना बढ़ाना और ना कुछ घटाना तुम्हें परमेश्वर की होगा कि जो आज्ञा मैं तुम्हें सुनाता हूँ तुम मनाना बिनि आज्ञाखौ जों मानि थारनांगौ जिसु ख्रिस्टनि आज्ञा आफा इसोरनि आज्ञा 10 आज्ञा ओके जोङो जेब्ला निर्गमननि 20 अध्याय ओंखारलांनायनि 20 अध्याय 1 2 3 4 5 सिमल' फरायब्ला इसोरा जोंनो आज्ञा होलांदों जों माबोरै फुजिनांगौ ओके जों सोरखौ फुजिनो नाङा सोरखौ जों माबोरै खालामो बेवहाय जों 10 आज्ञा हुकुम गालांदों अन्नानै फरायगोन नामा ओंखारलांनायनि 20 नि 1 निफ्राय 5 सिम गोख्रै बर' फरायना होबा गाहाम जागौमोन दे आं टाइमखौ एसे एडजास्ट खालामनो नागिरदों मोनबाय ना नोंसोरो बिसारफोरनि मोनबाय ने आं फरायनि हेल' 20 नि 5 ना हा ओके आं फरायनोसै इसोरा रायज्लायनाय बाथ्राफ्रा बेनो आंनो नोंसोरनि फोरबो इसोरा जायहा नोंसोरखौ मिसराव लेंबोनायनिफ्राय दैखोनानै लाबोबाय नोंसोरो आंनि बाहेरे गुबुन मोदायफोरखौ दाख्लुम नोंसोर खुलुमनो थाखाय आकाशाव थानाय एबा हायाव थानाय एबा दैयाव थानायफोरनि मुवा मोनसेनिबो मुर्तिफोर दानो नाङा मुर्तिफोर दानो नाङा होनदों नोंसोर मुर्ति दाना दा खुलुम होनदों ओके जिखुनु सागर सिङाव थानाय पृथ्वीयाव थानाय जिखुनु मुवानिबो जों मुसुखा दानो नाङा येस गो थ्रु फराय नोंसोरो मुर्तिफोरनि सिङाव गंग्लायनो एबा बेफोरखौ फुजिनो नाङा मानोना आङो फोरबो नोंसोरनि इसोरा जेंना जुजिनायफोरखौ सैनानै थानो हाया जायहा आंखौ मुगैयो आङो बिसोरखौ साजाय होगोन आरो बिसोरनि जोलैफोरखौबो फिरिब्रै जाबाय इसोरा जोंनो ओरैबायदि हुकुम होलांदों बे हुकुमफोरखौ जों बाइबेलखौ फरायनायनि न'आव बाइबेलखौ फरायनाय जायो दै होमब्ला बे हुकुमफोरखौ जोङो मोनथिगोन बेनिफ्राय बे बुस्थुफोरखौ आरोबाव बे बुस्थुफोरखौ मा होनदों हुदा बिजाबनि 6नि जेब्ला 4निफ्राय फरायो ही इजराइल सुन ही इजराइल खोनासं यहोवा परमेश्वर है यहोवा एक ही है तुम अपने परमेश्वर यहोवा का अपने सारे मन सारे जीव से अपने शक्ति से प्रेम रखना इसको जों बोरै अननांगौ गासै गोसो गासै जिउ मैनेजर और ये आगे मैं आगे तुझको सुनाता हूँ तेरे मन में बनी रहे और तू इन्हें बाल बच्चों को समझकर सिखाना और घर बैठे मर चलते उड़ते चर्चा करना फिर अपने हाथ पे चिन्ह रूप में बांधना और तेरी आंखों के टिप के काम में दे और इन्हें अपने अपने घर के चौखट में बाजों के अपने फाटकों पर लिखना इसरा ओरैबायदि खालामदों जों गावनि बिसाफोरखौबो फोरोंलांनांगौनो जोंनि न'आव फोरोंनाय जोंनि बिसाफोरखौ आखल आखु जोङो फोरोंनि आगदा आखि जोंनि थाबायनायाव जिरायनायाव जोंनि उन्दुनायाव सब समाय गोसोखांनांगौ जोंनि चौकाटफ्राव होनदों जोंनि खोरखि दरजाफ्राव लिरनांगौ आरो जोंनि आगदाफ्राव आरो थिप लानाय बायदि जोङो बिनि 10 आज्ञाफोरखौ जों गोसोआव दोननांगौना इजराइल मानसिखौ बुंनांदों अके बेथ' इजराइलनिसो मानोथो बुंबाय थाखो जानो हागौ आरो बेनिखायनो जोङो मैया नायदों गालातिया 3नि जेब्ला 6 7 8 9खौ फरायो जायहा जिसु ख्रिस्टखौ लाबाय फोथायबाय बियो आब्राहामनि बंशावली होनना बुंदों आमेन आरो जोङो 3नि गालातिया 3नि जेब्लानाखि जोङो 26 27 28 29 जेब्ला जोङो बेवहाय फरायो श्राप बुंदों जायहा बाप्ताइज लाबाय जिसुखौ गानबाय आरो जिसुखौ फोथायनाया बियो आब्राहामनि बंशावली होनना बुंदों आमेन आब्राहामा जिहुदिमोन इजराइलनि मानसिमोन आब्राहामनि बंशमोन जायहा मोजेस बे
खालामनायनिफ्राय ओंखारनाय आमला बे बाइबेलाव जुदि पौलुसआ जोंखौ बुंदोंब्ला जोंबो one of the Israel जों मोनसे गोसो मोनसे हारि मोनसे जाति मोनसे आत्मा हालेलुया आमला जोंनि थाखायबो बे वार्निंआ जुदि जोङो पाप मावदोंब्ला जोंनि थाखायबो वार्निं दं बहा दङ प्रकाशित बाइकनि 3नि 2 फरायनाय प्रकाशित बाइकआव थांदिनिलाय जोंनि थाखाय दानिया जोंनि थाखायबो वार्निं दं बे इजराइलफोरनि थाखायल' नङा जोंनि थाखायबो गिदिर वार्निं बेनो जाबाय प्रकाशित बाइकआव नुजाहोजानायनि रेभेलेशन ओके नुजाहोजानायनि 3 जागृत हो बेनिखि रिवाइवल जादों जागृत रिवाइव जानांगौ जों रिवाइवल जानांगौ जागरण जानांगौ उन वस्तुओं को जो बाकी है रह गए हैं उनमें मिटने की है उन्हें दृढ़ कर क्योंकि मैंने तेरे किसी काम को अपने परमेश्वर की निकट पूरा नहीं पाया क्योंकि बुंबाय इसोरनि खामानियाव जोंखौ पूरा मोनाखैनो गोबांथार जाबो इसोरनाव जिबायदि मावनांगौ जोंनि प्रार्थना खालामनांगौ जोंनि चरित्रफोर जानांगौ जों बेबायदि जानो हायाखै जुदि जानो हायाखैब्ला जोंनि थाखाय बे वार्निं बाइबेलाव बुंदों जागृत जा प्रकाशितफोरखौ नुजाहोजानायनि 3नि 2 जागृत मा होनदों बर' अननानै गोख्रै फरायगोन नामा प्लिज Yes, नंगौ नोङो सिरि मोनदो सिरि मोनदो आरो नोङो थैथारनायनि सिगां नोंहा दा जे दंबावो बेखौनो फोगोमदो मानोना आङो नोंनि हाबाफोरखौ आंनि इसोरनि सिगाङाव गुरग'नाय मोनाखै that means सोलायनाय मोनाखै बिनिखायनो सोलायनाय गुरग'नाय मोनाखै जोंनि खामानिखौ जोंनि आखल आखुखौ ओके बेनिखायनो साबधान जा जोंखौ साबधान होदों this is warning जोंनि थाखाय स्पष्ट बिनिखायनो नोङो गोसोखांदो नोङो मा सानदोंमोन आरो खोनाबाय आरो बिखौ हमथाब आरो गोसो सोलायदो नोङो सिरि मोनाब्ला आङो सिखाव बायदि फैगोन आरो आङो बबे मुगायाव नोंनियाव फैगोन नोङो मिथिथारनाय नङा जोंनि नामा थानाय नङा बेवहाय माब्ला फैगोन जों आन्दाज मोननाय नङा जोंनि नामानो थानाय नङा बेवहाय बेनिखायनो जोंखौ साबधान होदों मैया प्रकाशित बाइकनि 2नि 4 5 जों आरोबाव फरायनि बर'नि नंगौ come on can you get okay प्रकाशित बाइकनि 2नि प्रकाशित बाइक 2नि 4 आरो 5 मा बारदे बाबु बयबो जों गेलेबाय थानांगौ नङा दे ओमफ्राय नोङो सायाव बेनो ओमफ्राय नोंनि सायाव बेनो आंहा दङ नोङो नोंनि सिगांनि अननायखौ नागारबाय होननानै बेनिखायनो नोङो बबेनिफ्राय गोग्लैबाय होननानै गोसोखां आरो गोसो सोलायनानै सिगांनि हाबाखौ मावदो नङाब्ला आङो नोंनि सायाव फैगोन आरो नों गोसो सोलायाब्ला आङो नोंनि गासाखौ गावनि जायगानिफ्राय बोथ्रोदगोन होनदों गासाखौ पहरखौ नोंनि सक्तिखौ ओके नोंनि नामखौ बिनिफ्राय बोथ्रोदगोन जोंनि थाखायबो वार्निं रेभेलेशन बेनिखायनो प्रकाशित बाइकनि 22नि 7 बुंदों प्रकाशित बाइकखौ 22नि 7 मा होनदों दै नायनाय दै देखो मैं शीघ्र आने वाला हूँ धन्य वो है जो इस पुस्तक के भविष्यवाणी को मानता है अंधकृत में नसीबों धन्य आशीर्वाद ग्रहण जाया में रेवलेशन प्रकाशित बाइकनि भविष्यवाणी को मानिए भी धन्य भी आशीर्वाद ग्रहण मानोना जाया मानिगोन प्रकाशित बाइकनि जेसेबांबो मानिगोन नोंथाङा जिसुनि फैनायखौ नेनानै थानो हागोन से हालेलुया नोंथाङा नेनानै थानो हागोन जेब्ला नों बे भविष्यवाणीखौ फरायबाय थागोन धन्य वो है बेनिखायनो प्रकाशित बाइकनि 1नि 7 बुंदों फरायगोन ना प्रकाशित बाइकखौ 1नि 7 बुंदों ओके मा बुंदों देखो वो बादलों के साथ आने वाला है समय से रक्षक फैगासिनो दङ और हर एक आंखें उसे देखेगी जिन्होंने भेदा था वो भी देखेंगे और सारे पृथ्वी को उसके कारण छाती पीटेंगे